भाद्र मासाव 7 तारिखआव माइ गायनाया जायोना जानो? जायोना? मोनजामारगोन? दे मोनजाबाथ' मोजाङानो जाबाय। अभारसो जायोनो। समाव रोजा रोजा बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरोखि। एकदमबारे उपाय गैया अबस्था गैया नैरजा जोबथा भाद्र मासनि 7 तारिखआव ओरजा माइ गायदों। ओरजा कर'नाव आरोखि। ओरजाथ' मालायनि सोमखोर सोमखोर जाबाय उनथिं नायनो हागोन। माइ गायदों ओरजा ओमफ्राय ओरजा रिहार्सेल लानो नागिरदों आरो जोङो। माइ गायनायनि माबायावनो खानाय आइलि जाइलि जालायबाय आरोखि। फुंनिफ्रायनो खोथिया फुनायावनो आरोखि। दा बेनोमोन आरोखि स' लोगोफोर गिबि गिबियावनो बरायग्रोबाय आंनि दावगा हारिमु कालचार ससाइटि ब्लगाव गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि थाखाय। दिनै माइ गायनायजों लोगोसे बोरलि बुरि बाथौ आश्रमनि जि हा दं बेयाव दिनै मा होनो जोसाबो आरो माइब्राबो गायदों आरो देनां एसे लानांगोन नालाय। ओमफ्राय दा आं नोंथांमोननो देखायलांसै आरोखि। आरो जाय नोंथांमोना गोदान लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो हायोब्ला साबस्क्राइब खालामलां आरोखि। नोंथांमोन देखायलांसै आं प्रेक्टिसखौ बोरै जादों। सारा मबाइल खालामबाय थादों नामा? देब्रा मबाइलखौ दोनथ'दो नोङो। आं सुगोनथ'। ओमफ्राय नों एसे नाय माबाखौ नों दामनाङा नों खालि माबानायखौ नाय। दे।